पुरा थैबाय आरोना गाइस दा नै मासे उपाय गैया बिराद दुखुनि बाथ्रा खामानि गैखाथारला न' एबे बिखाना आङो दैलि ब्लग होबाय थादो दैलि ब्लग होबाय थानाया माने इजि नङा गाइस बहुत खस्थ' जायो प्लिज अननानै नोंथांमोना एसे सापर्ट हो ओमफ्राय नै जोंहा फागिनखौ नोंथांमोना मियानि ब्लगखौ दिनै होनायाव नोंथांमोना नुबाय जानांगौ नोंथांमानि ना नोंथांमोना नंगौ नोङो नोंसानि नामा नाम Anjali Bora बाबानि नामा Latu Ramsari थंथंमानि आरोना जों फागिन जायो स' गाइस ओमफ्राय दा नै मर्निं टाइम दा टाइमा मथा-मथि 8:30 बा 9टासो जाबाय ओमफ्राय आङो मलखौ नायबाय थायाखै ओमफ्राय गाइस दा एसे फुङावनो दिनै बहुत माने जाथाय जादों गाइस मा जाथाय जादों आं नोंथांमोननो खिथानि जितुबा दाउआ आंनिया माने मासे थैनानै थादों आरोना गाइस जितुबा माबायदि थैना थादों आं नोंथांमोननो खिथानोसै माने आङो टेस्ट नायदोंमोन जितु दाउआ थैना थैया आरो थाब खसावनो खामानिखौ मावनो हायो ना हाया होनना खेबसे टेस्ट नायदोंमोन आं बेनिफ्राय दा टेस्ट नायनायाव मिथिबाय आरोना गाइस ओमफ्राय दा दाउआ जितुबा माने फार्स्ट उन्दै टाइमावनो जितु बाद्रि कागजखौ गारनानै जुदि ओरैनो जुजाइनि सायाव जुदि दाउखौ दोनोबाथाय दाउआ थैनोबो चान्स थायो मथा-मथि 15 दिनखौ बारहोथारनांगौ आरोना बाद्रि कागजखौ खिन्थु आङो ई टाइमावनो दा दाउखौ बाद्रि कागजखौ होआलासिनो माने आङो दाउखौ बख'नानै दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय बख'नानै दोननायाव ओमफ्राय दाउआ नै हराव थैनानै थादो बेनिफ्राय आं ओमफ्राय खिथानि नायनो हागोन दे गाइस दा दाउआ नै पुरा थैबाय आरोना गाइस दा नै मासे उपाय गैया बिराद दुखुनि बाथ्रा बाय देरबाय आरोना गाइस दाउआ दा इयाव गोबां दाउ दंबावो दा जोथोन लायाबा एसे डिस्टार्ब जागोन दा जोथोन लानांसिगोन हानायालासि बे खानसा गारना दोनबाय थादोंमोन आङो आरो गोजान जायगायावबो ब्लक खालामबाय थादोंमोन ना राइड मारिबाय थादोंमोन बेनिखायनो आं माने बाट्रि कागज होआलासिनो डाइरेक्ट धंग्रायावनो होदोंमोन आरोना गासैयावनो बिदि अबस्था जानानै दोङो दा नायनो हागोन नै दाउआ माबायदि जाजोबदो साफानो ओमफ्राय गाइस दा नै इखौ गारनांसिगोन उपाय गैला थैबाय आरोना गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना दुखु जाबाय एसे दुखु मोजांखौबो नोंथांमोननो खोन्थागोन गाज्रिखौबो नोंथांमोननो खोन्थागोन जाहाथे गोबां मानसिफोरानो माने आंनि भिडिअखौ नायनानै गोबां मानसिफोरानो माने दाउ फार्म गोदान गोदान सोरबा सोरबि सोलोंदोंबो जानो हानाय जिहेतु आंनि भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मिथियाबा नोंथांमोना नुकुला थैनायखौ खोन्थिया थैखौल'सो खोन्थियो सानगोन एक्सुवेलि थैया नङा आंनिया दा आगोलनिया खिन्थु एख' जायाखैमोन आगोलनिखौ मोजां मोजां फानदोंमोन खिन्थु नैबे आंनिया एसे प्रब्लेम जादों आरोना गाइस माने थान्दाया बारा जादों ना एसे जोथोन लानांगोन आं बारा जोथोन लायाखै ओमफ्राय गाइस दा नायनो हागोन दाउआ बिराद दुरबल जाना दङ दुरबलनि मा मेडिसिन मोनो आं नोंथांमोननो खोन्थागोन आं दा इखौ लायनो थांनांगोन लायनो थांबाथाय नोंथांमोना आरामसे खोन्थागोन जुदि आङो थैखौल' खोन्थिबाय थानानै थैनायखौ एसे खामा लाबा नोंथांमोनाबो एसे दुखु नांगोन बेनिखायनो थैनायखौ थैनानै आं नोंथांमोननो खोन्थादो दा मासे थैबाय आरोना गाइस उपाय गैला दा टाइमखौ नायनो हागोन 8:44 जाबाय आरोना गाइस बेनिफ्राय आखाइखौ नायनो हागोन आंनि अबस्थाया नै माबायदि माने हा जावनाय खामानि मावबाय थानाया बेनिफ्राय नैबे मोनसेखौ नायनो हागोन नोंथांमोना ओइ पुटिं फोनबाय थानायाव ओमफ्राय पुरा दोलाबलांदो आरोना नै बोरैबा दा खामानि मावै मावै मानसिनि आखाइ मोदोम मोखां जेबो अबस्था गैला आरोना गाइस आंनिया एखानसे जि खामानि मावदों न'आव बिराद धामाका खामानि मावबाय थादों आं भिडिअ खालामबाय थायाखै होमबाबो नोंथांमोना आङो दैलि ब्लग होबाय थादो दैलि ब्लग होबाय थानाया माने इजि नङा गाइस बहुत खस्थ' जायो प्लिज अननानै नोंथांमोना एसे सापर्ट हो आरो धामाका मोनसे राइड फैगोन ओरैबायदि स्पेसियेल राइड जागोन नोंथांमोना टेनसन खालामनाङा पुरा माने दामि राइड जागोन आरोना गाइस माने 2024नि आङो दा लकेसनखौ नोंथांमोननो मोजां खिथागोन दिनै भिडिअ खिथाया नेक्स्टआव आं मोजां खिथागोन दा मोजाङै आं माने लकेसनखौ नायनानै दोनबाय बेनिफ्राय दा जियानो जाया मानो दा दाउनिखौ आङो सोंदोंमोन दे गाइस कल खालामनानै ओमफ्राय दा माने जेनिबो माने दाउनि बेमार गैया होननानै बुंदों आरोना जिथुबा आदाया फार्मासि दाउनिया बेनिफ्राय मायबा कारनाव मायबाफोर जादों खोमा होननानै माने बुंदो बेनिफ्राय साननैसो आन्दाज खालामनो होबावदो आरोना माने एखानसे आं दाउदो बारा थाबाय थायाखै इथिं थांलाय फैलाय टाइमखौनो मोनाखै माने बेनिफ्राय गोबां न'आव रावबो मानसि गैयाना गोबां खस्थ' जागासिनो दङ एखानसे माने इथिं मेनेज खालामनो हायाखै दा नै दंफां दाननायदो गारि थांनो हागोन एबा इथिं गालै बावना थादों गाइस दा माने आंनिया गाइस जन्थायाबो मोजां गैला दै आंनिया सेन्डाल खदाय गानबाय थानाय जायो जन्था गानथारनाय जायाखै जन्था बायनांगोन दिनै दे माने बहुत दिन जाबाय एखे माने सेन्डालफोरा लेथ्रा जाबाय थायो स'आव फैबाय थायोना खदाय गारि सालायनाय जाबाय थायो दा जन्था मोनसे बायनांगोन ओरैनो न'आव गाननो आरोना न'आव माने गय थांसैथ' बेरायनो गयाव थांनायदों आं नै खानैसो थानानै हारसिं निसनि थाव 70 टाका ना 1 लिटार नाखि 1 लिटार 70 टाका दा गाइस एसे थाव सोना लानोसै दै बेनिफ्राय थाव सोनानै दारसियाव बाय जन्था लाना फैनोसै दिनै मंगलबार ना जन्था लाना फैनो बदेन स' गाइस दा नै 100नि थाव सोना लाबाय ओमफ्राय दा नै जाबाय टेनसन गैला
दा इथिंगाल थांसै राइट साइडथिंगालै दा राइडनि थाखाय मोजां प्लेनिं खालामबाय थादो गाइस एन'का धामाका राइड मारिगोन माने दा आंनिया गारिया जगार पातिया फायजोबाखै र' माने फिउल केप ना मा होनो इयो साइड मोननै थाव लाग्राया इखो दा आंनो नांगौ जादों इखो आङो इथिं मोनसे होगोन एक्सट्रा थाव सोना लांखानांगोन ना मानो होनबा हरलासे गारि सालायनाय दिपु सिपु मोनाबाथाय माने आंनिया बहुत जाला जागोन इनिफ्राय फग लाइट मोननै होनो दोङो फग लाइट मोननै होना लानोसै बाखि खतम आरो ओइ आं सखा बेदर लायनो नोंखौ नागिरबाय थाबाय सखा बेदर लायनो नागिरबाय थादों आङो दाबो दों ना ओइलाय नुगासिनो दङ दखानाव नै अ दे बेदर लाना हैनि ओइ जागोन दे नै आङो दारगुसि मोनफैबाय ओमफ्राय दा गारिखौ मायाबा लाखिनोसै बेदरखौ बाय मोजां लाना थांनि र' बायल' लांगोन आं मोदोम गोजा जोंहा राव गाइस दा अमाखौ लाबाय उपाय गैला सब दखानानो माने खालि जाजोब्बाय दा गैला नै दिनै मान दसेनो सेस जादों अमाया न' दा नैखौ लाबाय आरो उपाय गैला जानांसिगोन दा मोजां अमाखौनो मोनदों ना दा बेसे थाखा दा 300 बाय खम लादो आरो लास्ट बाजारनि 10 थाखा दोलाय मा खम जाथारनो दा गाइस नायनो हागोन नै पुरा दा लोगोनि दखानाव जुथा लाबाय नायनो हागोन नोंथांमोना पुरा डिसकाउन्ट होयो नायनो हागोन नै गाइस जन्था लाबाय टेनसन गैया जन्था लानो ओंखारदोंमोन आङो जन्था लाबाय दा नै न'आव थांनानै गाननोसै ओमफ्राय दा मुजाबो लानोसै एसे स' गाइस दा नै खामानिया खतम जाबाय दा न'निफ्राय खेबसे ओंखारबानो पुरा गांलाब फैसाफोरा बायखायो आरोना उपाय गैया आरो लपेन गांसे लालायबाय बरिया मोजांनो गोदान गोजा आरोना गाइस दिनै मोजां मालखौनो बायजोब्बाय डाइरेक्ट दानो गामिनि लामा मोनफैबाय केमेरायाबो चार्ज गैया मायाबा राइड खालामनो सानदोंमोन आङो राइड बाथ्रा बुंबा आंनिया मथ'दे खानसेयाव 1500 दैलि खरसा जायो आरोना आं लास्ट ओमफ्राय माबा लाना फैबाय 300नि लाबोबायलै माने खमबा हरलामोन 400 ना मा थांदों जांलै 400 थांदों 300 लाना फैबाय आं नायलाय नोंनो माबायदि लेथ्रा नङा नायलाय माबा बिखाबो बाय होदोलै बिखाबो दंमोन लास्टाव लाखिना दोन्दोंमोनलै इसोरो नायलाय नों माबायदि नाया माय नै जन्था गोदान बायबाय आंहा दिनै जन्था गोदान नै इनिफ्राय लपेन गोदान गाइस ओमफ्राय दा आङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय दा न'आव मोनफैनानै दाउखौ खेबसे चेक खालामनोसै आं माने एसे मेडिसिन होदोंमोन ओरैनोथ' दाउआ जेबो जायाखैमोन जानाया खिन्थु इयो बोरैबा माबा मोनसे गाथारनानै थैदोबो जानो हानाय होननानै माने इयो बुंहरबाय आदाया फार्मासिनिया बेनिखायनो आंबो बारा माथा मारिबाय थादियासै होमबाबो आगोलनि मेडिसिन बायनायानो एसे दोङोमोन बेखौनो मिक्सार खालामना होबाय ओमफ्राय जुदि माबा मोनसे जाना हथातके थैमारोबाथाय होमबाना आं मेडिकेलाव दाउखौ फट' थिखांनानै आङो हैखासिगोन ओमफ्राय हैनानै मा जायो माने ओंखारसिगोन आरोना गाइस टेनसन गैला दा बेनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना दा अमा बेदरा नै लास्ट बाजारमोन खामानि गैखाथारला न' इबो बिखा ना बिखा बाय दोङो बिखाखौ होनोदोंमोन आङो बहुत दिन जाबाय अमा बेदर जाया ओंखायनो दिनै लुगैना लाना फैबाय आरो सपारिबो दोङो माने हाराबो दोङो बांसिनानो मोदोम आरो होमबाबो मेजेम गैखाला बारा स' बेनो आरोना गाइस गोबावदो खेबसे जायो आंथ' बारा इन्ट्रेस्ट नाङा ब्रयलार बेदरखौसो इन्ट्रेस्ट नाङा आं अमा बेदरखौ बारा इन्ट्रेस्ट नाङा बेनो आरोना गाइस ओमफ्राय दा गस्ला लपेन पुरा आरामनो नै गोदानखौ गाननोसै आरोना दिनै बहुत दिन जाबाय बेनिफ्राय दा दाउखौ चेक खालामनोसै माबायदि जामारखो एक्सुवेलि दाउआ दा एसे टेस्ट नायनोसै आं माने मोनसे आं नैथिंगाले पुरा खाला लगायदो गाइस मानि थाखाय खाला लगायदो होनना बुङोबा आङो फार्स्ट न' गोदान बनायनाय टाइमाव जिथुबा आङो दाउखौ सोनाय टाइमाव माने आङो खाला लगायाखैमोन गाइस बेनिखायनो दाउआ माबा मोनसे जादों नामा बेखौबो गिलायलाङो ओमफ्राय बे मोनसे आंनि बयलारनि न'आ इ मोनसेयावसो माने फार्स्ट सोनायाव माने खाला लगायनानै दाउखौ सोदोंमोन खिन्थु नैयाव माने टाइमनि थाखाय मेनेज खालामनो हायिनि थाखाय खाला साला लगायनाय सोब बावगारजोबनानै खाला लगायनायानो जाथाराखैमोन खिन्थु आङो दिनैनिफ्राय गोसो गोथारै मंगलबारनि टाइमखौथ' नोंथांनाव नुखाबाय दा 10:03 जाबाय नै मेगननि अबस्थाया बोरै जाजोबखो ओमफ्राय गाइस आं नोंथांनो खिथानि दा 10:03 जाबाय ओमफ्राय 10:03 जाबाबो आं दाबो दाउनि खथायावनो दोङो जिथुबा दाउनि न'आवनो दोङो होननानै साननानै ला दा नायनो हागोन नै गाइस नै दाउफोरा जागासिनो दोङो नायनो हागोन नै नोंथांमोना साइडथिं गालै नै दा एसे मोजांसिन जाबाय आरोना गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना खारन आङो एसे उन्दै टाइमावनो मथा-मथि आं मा खालामदोंमोन बातरि कागजखौ बननानै उननिफ्राय बातरि कागजनि जिथुबा जुजायाव जिथुबा आङो दाउखौ दोननायाव मा खालामदों बेखौ जोदो ओमफ्राय जोनानै बिदिनो माने मा जानानै थैखोथाय गम मोनदियासै आरोना बिदिनो